तो हेल' लोगोफोर नैबे समाव जोबोद मोनसे मोजां आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों जितु माखासे बर' आइजोफोर बा बर' बिमा माहारिफोरा जाय हौवाफोरा ताश गेलेयो साननि हरनि ताश गेलेयो आरो लोङै जायै न'आव दावराव दावसि खालामो दा बैसोर बायदिखौ ज' जानानै आइजोफोरा होसोदों आरो ताशफोरखौ सावनानै होदों जोबोद मोजां आपडेट लानानै फैदों दा नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो मोनसे आं नोंथांमोननो आपडेट होगोन जितु गोबाङानो सावरायदों आरो गोबाङा कुइसन खालामदों जे कारेन्टआ बन्द जामारबाय नामा बा कारेन्टआ बन्द जामारगोन नामा 28 तारिखनिफ्राय मार्चनि 2 तारिखसिम मानि थाखाय बन्द जागोनब्ला बिनि माखासे आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन नोंथांमोना जोबजासिम नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो गिबियावनो जाय बिमा माहारिफोर बर' आइजो माहारिफोरा जायफोरा हौवाफोरा ताश गेलेयो साननि हरनि ताश गेलेयो लोङै जायै न'फ्राव दुम दाखाल नांलाय खमलाय खालामहैयो बैसोरनि थाखाय मा खालामखो नोंथांमोना एसे नायग्रो आरो मा फोरमायदों नायनानै लाग्रो नै नहाफारा गामियाव ताश गेलेनायनि हिनजावफ्रा हौवाफोरखौ होसोदों गेलेग्राफोरखौ मोनाखै नै महिला आफादनि मानसिफ्रा होसोगासिनो नहाफारा गामियाव ताश गेलेग्राफोरखौ दे रायजोफोर खिथालाय मानि थाखाय होसोदों बिसोरो मानो होसोदों शिशुबारियाव हिनजावफ्रा ताश गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ ताश गेलेग्रा हौवाफोरखौ मोनाखै बेयाव ताशखौल' मोनदोंमोन नै सावबाय बिथांमोनहा ताश गेलेग्राफ्रा खारदों बिसिनिया गुदामा मोननै मोनथाम दं गय गुदामावबो दं सोरनिबा न' बारियावबो गेलेयो बिसोरो न'आवबो सोरबा हारसाफ्रा जायगा होयो गय खुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैयो बिसोरो फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायनाय थाखा बायनांगौ फिसानो फिसानि एडमिसन लानो लागाखौनो बाख्रि एरखावनानै माबाहैदों आंनि थारैनो लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय जाय बर' बिमा माहारिफोर बा बर' आइजोफोरा जिबायदि माखासे एजेन्डा लानानै इनिशिएटिभ लानानै जायफोरा हौवाफोरा जौ लोंनानै ताश गेलेयो सानफा हरफा ताश गेलेयो आरो लोङै जायै न'आव थांनानै बिसिफोरजों नांलायहैयो दावराव दावसि खालामहैयो बैसोरखौ हमथानो थाखाय आरो जिबायदि होसोनाय बिथांमोना जि खामानिखौ मावबाय बेयो ओरैबायदि मोजां ओरैबायदि बाख्नायथाव आरो थ' थारैनो जोबोद गोनांथार बे समाव जोंनि जिथु दानि मुगा दानि जिथु समयसा बे समाव बिमा माहारिफ्रा बर' बिमा माहारिफ्रा समाजखौ गोजोन खालामनायाव समाजखौ गोग्गो समाज दानायाव हारिखौ मोजां हारि दानायाव बिमा माहारिफोरनि बिराद गोनांथार बिबानसै आरो बे बिबानखौ मावफुंनोब्ला गासैबो बिमा माहारिफोरा बर' आइजो माहारिफोरा ज' बेफोरबायदिनो माखासे गाज्रि जायफोरा खामानि मावग्रा जायफोरा समाजनि बेरेखा मावग्रा बैसोरबायदिनि बेरेखा जानानै जुदि खौसेयै उथिसारोब्ला थारैनो जोंनि बर' हारिया जोंनि बर' समाजा ओरैबायदि साबना हामना ओरैबायदि मोजां ओरैबायदि बाख्नायथाव जागोन थारैनो जाय बिमा माहारिफ्रा बे खामानिखौ मावबाय ताश गेलेग्राफोरखौ होसोबाय आरो ताश बायदिखौ सावनानै होदों बेबायदि खामानि मावनायनि थाखाय ओरैबायदि माने बाख्नायहरदों आं बिथांमोननिसिम ओरैबायदि साबायखर जासिहरदों थारैनो इयुनावबो बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावगोन समाजनि बेरेखा खामानि मावग्राफोरनि थाखाय
अराय सम बर' बिमा माहारिफ्रा गसंथागोन बेखौ माने आसा खालामनो थाखाय बयबो ओंखार बयबो नाजा बिमा माहारिफ्रा समाजनि गुबुंले खामानि मावग्राफोरखौ हमथानो बयबो नाजा बेफोरबायदि ज'ज'यै बेफोरबायदि खौसे खौसे जोबोद मोजां खामानि जादों। थ' नेक्स्ट आं नोंथांमोननो नैबेखौ फोरमायहरनो नागिरदों जिहेथु गोबाङानो कुइसन खालामबाय थादोंमोन। थ' नभेम्बरनि 28 तारिख मोनानि 9टानिफ्राय मार्चनि 2 तारिख 9टासिम कारेन्टआ बन्द' थागोन होननानै गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों माने फोसावलायबाय थानाय बा सावरायनाय नुदोंमोन। दा बिनि सायाव सोरबाया मिथिदों सोरबाया मिथियाखै जानांगौ। अलरेडि दिनैनि दिननिफ्राय थ' सोरनावबा जायफ्रा रिसार्च सिस्टेम बे रिसार्च सिस्टेम कारेन्ट थानायफ्रा बा स्मार्ट मिटार थानाय बिथांमोननि जे कारेन्टआ बन्द'बो जाबाय जानांगौ। दा नोंथांमोना मिथिदों जानांगौ। थ' बियो मानि थाखाय जादों थ' साननैसो सिगां APDCनिफ्राय मोनसे नटिस होदोंमोन जे जायफोरा नभेम्बरनि 28 तारिख मोनानि 9टानि सिगां माने रिसार्च खालामाखै बा रिसार्चआ जोबनानै दं। जुदि 9टानि सिगां रिसार्च खालामाब्ला मार्चनि 2 तारिखसिम माने रिसार्च खालामनो हानाय नङा आरो कारेन्ट मोननाय नङा होननानै माने अफिसियेलि फोसावनानै होदोंमोन आरो नटिसनि गेजेरजों APDCनिफ्राय दे। थारमाने 28 तारिख मोनानि 9टानिफ्राय मार्चनि 2 तारिख 9टासिम साननि 9टासिम माने रिसार्च खालामनो हाया आरो जेबो रिसार्च जानाय नङा। दा बिनि सिगां जुदि रिसार्चआ जोब्बायब्ला 28 तारिख 9टानि सिगां रिसार्चखौ खालामना लाजोबनांगोन कमप्लिटनो आरो जुदि रिसार्चखौ खालामाब्ला कारेन्टबो मोननाय नङा होननानै बिथांमोना बे बाथ्राखौ माने नटिसनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन आरो आं बेखौनो फोरमायहरबाय। दा गोबाङा कुइसन खालामबाय थादोंमोन कारेन्टखौ माने गासैबो दानजोबगोन नामा, नाथाय बे कारेन्ट दाननाया गासैनावबो जानाय नङा। थ' जायफोरा स्मार्ट मिटार जायफोरा माने प्रिपेयार खालामो जायफोरा रिसार्च सिस्टेम कारेन्ट लानाय बे रिसार्च सिस्टेम कारेन्ट मोननायफ्राल' जायफोरा बेलेन्स गैया जायफ्रा रिसार्च जोब्बाय बै बिथांमोनाल' कारेन्टखौ मोननाय नङा आरो जायफ्रा रिसार्च सिस्टेम नङा बिथांमोना जेबो असुबिदा जानाय नङा कारेन्टखौ मोनगोन आरो थारैनो नोंथांमोननिया बेफोरबायदिया जादों जानांगौ। थ' फोरमायहरदो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों मा फोरमायहरनो सानो नोंथांमोना नैबे मोननै आपडेटनि सायाव बा मोनसेयाथ' जोबोर मोजांखा आरो नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो लुबैयो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो।